हाय लोगो नोंथांमोन आं दिनै नोंथांमोन गासैखौबो आंनि इउट्युब चेनेलाव गोदान बोसोर बैसागुनि नामाव बरायनाय थाबाय। दानिया आं बै गामिनि सेंग्रा सिख्लाफोरा जयै हानजायै बैसागु मोसानो नागिरदों। दा बेखौ आं नोंथांमोननो फारि फारि खोन्थानो आखायाव लादों। दा बिदिब्ला नायलांदो नोंथांमोन।
जोबोर इन्टारेस्ट न'आनो थेला हाबजाया नालाय गैया निजुगानो फैया बाबथाबसो मोसानांबाय नै सिलायाबो गुसेब Jai Krishna jai. Ini kamu yang dengan luar biasa ya. Ambil tak perlu ngepek. Gimana sih ya? Oke.
Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn.